जालायबाय आरोना लोगोफोरनो खामानिया दुइ नम्बर जालायबाय आरोना जोंहा नै लखबखौ नांगौ ओइ आइब्रेक है साननैसो नास्ता जाजोब्बाय आरोना नै लाइनाव दं नै माने बिदि मेन रड लादों आरोना नै गोदान निउ आरो देखाजोन ब्लग बनायसै रो पुरा ब्लग आरोना नै आंना नैबे सेकेन्ड आरोना नै जोंहा दङ नै उनावबो माखासे आरोना खामानि मावफैलायबाय खामानि अन डिउटि दायो नै जोंहा सफैबाय लुलार जोंहा नै रेटन गारि बे आंनि जाहैबाय नै फुरा रेडि आरोना खामानि जाथ'वाखै जासिगोन माने स्टार्ट जाजोब्बाय नैबेखौ स्टार्ट होथ'वाखै जोंहा गुरुखौ लुलार गुरुखौ नै बिराद मस्थ' गिलिरखा जाहैदों बे अल मडेल जाहैबाय ओमफ्राय जोंहा ओरै ड्राइभारफ्रा ओरैनो दंलाबायो आरोना सफैग्रोनानै थाबाय आरो नै पेन्टिंआव दंफैयो आरोना जोंना एस वाइसनो है खुरा बक नायदो आरोना नै जोंना आंहाबो देरसिन ओमफ्राय गारि सालायग्रा ना बिथाङाबो ड्राइभार आंजों लोगोसे टाइमआव ओरैनो माबायाव मा होनो बेखौ एस वाइस फार्निचाराव आरोना नै फुरा सेटिं जाबाय थादों रं कालार जाबाय थादों नै ओरैबो दंबायोसो नै माने सिङाव खोन्थाहैनि र' बिराद फार्निचार आरोना नै जों दायो फार्निचाराव हाबफैदों टाइम पास बिराद मोजां एस वाइसआव सोरबा गुवाहाटि वेस्टआवसो सोरबा नांगौबा नै लांनोबो आरोना नै फुरा दामि खेला गैया आहियक रायजकल नायदो नै लोगोफोरखौ माबोरै दानो डेन्जार आसुरि दानो आरोना नै दानगासिनो दङ नै सासे नायदो नै माबोरै डेन्जार बुस्थु आरोना नै बिराद साइजखा दामिबो जाहैदों आरोना इयो नै सिङाव बायदि सारदोंब्ला जोंहा लाइनाव दङ आरोना नै गारिया ओरैनो लोगोफोर जोंहा हौरै दासो माने सुरु जानायदों आरोना नै जाथ'वाखै दाबो जोंनाथ' लास्टआवसो गारिया ओमफ्राय नै जोंना लास्टआव दं आरोना गारिया नै गैयाबाबो दा टाइमा खैथा जाखो अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन